masih unlucky guys men, bere funjani मोजां खामानि मावनो थांनायावनो. So guys, this is an unexpected planning guys. बे view point देरबिलनि full देरबिलखौ नुजोबगोन आरो बेनिफ्राय. Guys men, main spotआ बैसो आरोना. Hello guys, bere funjani बहा थांनो ओंखारनो नागिरदों आं नुबाय दागासिनो. एसे आं मोजां खामानि मावनो थांनो नागिरदों. So guys, नोंथांमोनखौ जोंनि बे गोदान भिडिअ'आव बरायनाय जाबायबा नोंसोरो नायलांबाय थादो आं मा खालामदों आरो जिखिजाया मोजां खामानि मावनो थांगासिनो आं. तो गाइस मोन, आं नै साहा बागानजों बारस'बाय आरोना. आं माने सिगाङो बाथिपारायाव थांग्रोगोन आरो बाथिपारायाव थांदो ओमफ्राय सासे मानसिखौ थिखोदो मोनसे मोजां जायगायाव थांसै आरोना. तो गाइस मोन, नायलांबाय थादो भिडिअ'खौ नोंसोर मोजां मोनोबा. जिखुनु जाया भिडिअ'खौ इन्टारेस्टिं बानायनो नाजागोन आरोना आं. टाइमाबो दा बिदिनो जाखो 7:45 जाबाय टाइमा. ओरै बाथिपारायावसो थाङो नालाय आङो. ओरै सन्दपाराजों हाबनानै ओरै साहा बागानजों फैबाय आरोना आङो. रेल पाथरगावजों बारस'लांदों रेल गेट बारनानै. दे गासिबो बिदिबा नायलांबाय था. बिदियानो पाथरगाव मोनबाय आं. masih unlucky guys men, bere funjani मोजां खामानि मावनो थांनायावनो बन्द'. दखानानो खुलियाखै दाबो. खेबसेनो मोननै ट्रेन नेनांबाय आं नै गाइस मोन. आदा बे जायगानि नामा मोना? फुटकिबारियावहाय फिउलाप थांदों आरोना. स' बे लामाजों आं फार्स्ट टाइम गाइस मोन मा होनो बे ओरै बाथिपाराजों फैनानै बिलासपारा थांग्रा लामा आरोना बियो. नायलांबाय थादों नोंसोरो, जों बाहा थांगोन आरोना. बाइकखौ नैबाव पार्क खालामबाय जों. स' नोंसोर मिथिखाबाय जानांगौ गाइस मोन, जों माहाय फैदों. डेस्टिनेसना सफैबाय आरोना जों. माने जोङो बग्रेबारिनि महामाया मन्दिराव फैदों आरोना गाइस मोन. र' सिङाव देखायगासिनो नोंसोरनो दा. गाइस मोन जों गारिखौ दोनबाय आरोना. ओमफ्राय बिसोरनो मेनेजमेन्ट खालामना हरजोबगोन आरोना. नोंनि जुथा नों मा लाबोदों, नों मा गानबोदों बेयावनो गालांजोबगोन नै जोंना मन्दिर हाबैनि सिगां. बेयावनो सामानफोरखौ मोनजोबगोन आरोना, मा नांगौ मन्दिराव. बेयो रेडि खालामना हरजोबसिगोन नै दा आरोना. मा नांगौ मा मागौ गासिबो मोनजोबखागोन. जिखुनु बेबायदि फिसा दखान दङ जेरावखि हाबा नों गावसोर मेनेजमेन्ट खालामना हरगोन आरो मा नांगौ. ये पूरा प्लेट में कितना लेते हैं मतलब? वो सामान देके आपको हिसाब दे देंगे. केला नारियल लेना है? नहीं से. अच्छा तो सिंपल में. अच्छा ठीक है. सिंपल में कितना जाते हैं और फुल लोडेड में कितना जाता है? 180. ये मतलब ये सिंपल हो गया ना. हाँ. माने सिम्पोलावहाय 180 लाबाय आरोना जोंनाव दा नैबे फुल थालियाव आरोना. मोननै लाबाय जों मोनसे. स' रेडि जाजोब्बाय गासिबो. जों थांनो नागिरबाय आरोना. Nee. Of.
स' गाइसमोन फाइनालि जों हाबबाय आरोना गेटआ नैबेनो नायलांबाय थादों सिङाव माबायदि रिसिप्ट लानांगौ आरोना मोनसे बेसेबां रिसिप्टआ बे नर्मेल आरोना बे जों माने थाब हाबनो मोननायनि VIP टिकेटखौ लानोसै आरोना जों थाब हाबनो मोननायनि बे VIPनि आरोना बे VIPनि ओमफ्राय बे नर्मेल आरोना VIPना बिदि जागोन आरोना किमान लय सर टिकेट VIP किमान लय एकटा 100 टका VIPना 100 आरोना ओमफ्राय बे नर्मेलना बेसेबां दे मानसिफ्रा बिहिरानो आरोना क्यूट का हा माबा खालामगोन नामा हा अरो क्यूटर नालाय फिसा फिसा गाइसमोन जोंना फुजाया जोब्बाय आरो नैबेखौ मोनबाय बेखौ खाबाय आं सिङाव जाग्रा लोंग्रा मोनजोबबावो ओमफ्राय बाद बाखि सिगाङाव लायाबाबो बेयावबो मोनफैयो आरो जेवारि माबा माबिफोरखौ प्रसाद इरिफोरखौ फुजा होनानै गोसोखौ मोजां मोनदों आरोना गाइसमोन फुसखा इरि मोनलायबावो नै बैयाव जिरनानै मोनसे बिराद मोजां जाबावो स' गाइसमोन बेनोसै फुजा होखांबाय आरोना जों थांफिननो नागिरबाय फुजा होखांनानै गोसोखौ मोजां मोनदों आरोना गाइसमोन थांफिनसै जों दा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालामबानो जाबाय गाइसमोन स' गाइसमोन जाग्रा जाबाय जोंनि बावैसो ओरैनो परथा एरिफोर ओमफ्राय नै आसलनोबो नैखौ लाबोदों नै खाना होनसां अबाय खाबा मोजां नुगोन दा माहाय खाबा मोजां नुगोन जाखो नैबावनो खानांसिगोन खोमालै बेयावनो मोजां नुगोन खोमा ना गाइसमोन बेयावनो खानोसै आं गाइस नै फाइनालि बिदि खाबाय आं फार्स्ट टाइम बेलासिफोरा फैफेरदां गाइसमोन So guys, this is an unexpected planning guys. थांगासिनो नायबानो जाबाय नोंसोर गाइसमोन आङो दहायनि ब्लगखौ फोजोबनो सानबायानोमोन ओमफ्राय दायो नै माहाय सफैदो नायदो एसे माने ब्लगा कालारफुल जानायनि बेरायफैबावबाय आरोना ओमफ्राय ना गाइसमोन बे मानि लामा स' गाइसमोन नै आं बाहा दंफैयो नायद' एसे टाइम पास खालामनानै थांगोन नैबे भिउ पइन्ट देरबिलनि फुल देरबिलखौ नुजोबगोन आरो बेनिफ्राय गाइसमोन मेन स्पटआ बैसो आरोना जों थाङासै ओरैनो जास्ट बेयाव दसे बेरायनानै थांसिगोन नैबे स' गाइसमोन भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालामबानो जाबाय भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनो सानबाय आरोना नङाबा गोलावद्राय जालायगोन ब्लगखौथ' आं दहायनो फोजोबनो नागिरदोंमोन ओमफ्राय दा दसे कालारफुल जानायनि बेरायफैबावबाय आरोना आं एसे नोंसोरबो नायनो मोजां मोननायनि ब्लगखौ स' गाइसमोन भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन आरोना थेंक्स फर वाचिं गाइस
गाइस बाय बाय गोदान भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय आरोना